हाय फ्रेंड्स, जुदि नों WhatsApp बाहायब्ला बे भिडिअ नोंथांनि थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन। मानोना आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन आरो गोदान सोलोंनो हागोन। बिनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां। दानिया फैदो भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर, आं जाय WhatsAppनि आदब खोन्थानो नागिरदों बेखौ नों मिथिनो आरो बुजिनो नांगोन। जुदि नों WhatsApp बाहायब्ला आरो WhatsAppआव फट' भिडिअ डाउनल'ड खालामोब्ला एबा नोंनि लोगोआ नोंनो बायदिसिना फट' भिडिअ हरो, बेयाव WhatsApp इमेज आरो WhatsApp भिडिअ नामजों फोल्डार जानानै थायो। हमनानै ला नोंनि WhatsAppनि इमेजआ 300नि बारा दं। नों बेखौ प्राइभेट खालामना लानो सानदों, नाथाय बेखौ नों गुबुन थार्ड पार्टी एप्लिकेशनजों प्राइभेट खालामनो नागिरोब्ला गोलाव सम लागोन आरो बेखौ गेलारियाव लाबोफिननो हाफिननायबो नङा। बे एप्लिकेशननि सिङावनो जेब्लाबो थागोन। नाथाय आं बेबायदि आदब खोन्थागोन जे बे मोननै फोल्डारखौ खोमोरनो आरो उनाव नुफिननो। माने आं जेब्ला नायगोन एबा नांगौ बेखौ नायनो हागोन आरो जेब्ला आं नाया अब्ला बेखौ खोमोरना दोनथ'नो हागोन। हमनानै ला नों सोरनोबा मबाइलखौ होथ'दों, नाथाय WhatsAppनि माखासे फट' भिडिअखौ नायहोनो सानाखै, ओरैनो प्राइभेट लाखिनो सानदों। बिनि थाखाय नों खनसे थुब्लानो गोमोरगोन आरो खनसे थुब्लानो फैफिनगोन। बिनि थाखाय नों मबाइलनि प्ले स्ट'राव लांदो। बेयाव नों सार्च खालामदो WhatsApp इमेज हाइडार, बे एप्लिकेशननि नाम। बे एप्लिकेशननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। डाउनल'ड खालामनायनि उनाव बे एप्लिकेशनखौ अन खालाम। बेनि उनाव बास बे हाइड इमेजखौल' थुनानै अन खालामना हो। बिनि उनाव नोंनि जेसेबांखि इमेज दं बे गोमाथ'नानै थाथ'गोन आरो बेनि उनाव गाहायनि हाइड भिडिअ बेखौ थुनानै अन खालामना होबावदो। दा बेयाव WhatsAppनि गासैबो भिडिअआ गोमानानै थागोन। बिनि उनाव नायनोसै WhatsAppनि बे फोल्डार गेलारियाव दंना गैया। दानिया नायनो हागोन मोननैबो फोल्डारा गोमानानै थाबाय। जुदि नों WhatsAppनि प्राइभेट फट'खौ गुबुननो नुहोयो हायै बायदि, बिनि थाखाय नों जेबो थार्ड पार्टी एप्लिकेशन बाहायनाङा। जुदि नों बेखौ नायनो लुबैदोंब्ला बे एप्लिकेशनाव लाबोफिननानै बेखौ बन्द' खालामदो। बिनि उनाव गेलारियाव नायफिनदो भिडिअ फोल्डारखौ। दानिया नुफिनबाय। इमेजखौ आं बन्द' खालामाखैमोन मानोना गोलाव सम जायै बायदि। बेबायदिनो नोंथाङा गाव गावनि भिडिअ इमेजखौ दोनखुमानो हायो गोबाव सम नाङालासे। जिखिजाया समावनो नों गोसोबायदि बाहायनो हागोन। अब्ला लोगोफोर, आं आसा खालामो नोंथाङा बे भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामथ'बा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे खाथिनि घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।